मेमोरेन्डाम रफायजा बियाबा सिनि अ मेमोरेन्डाम रफायमा जागाबो गोबां मा लिडर सर ताबो साक गोबां मा कक साइटमानि बिसिंते आं नि कक सामानि बिसिंते जेफ्रु नांकुक मानि बर' रंग रखायनि हांगाखाय आ जागावम के जों बुखु मुथुमलायजा जों बेबां नुगै दं हायसे जतिस्थ तिनि सोशल मीडिया नि बिसिंते तिनि मो डिमान्ड मो कुनो एकटा पार्टिकुलर पार्टी नि डिमान्ड या हायसे मंखा दोफानि डिमान्ड तिनि बुबागानि बिसिंते तिनि ओ जागावा सातुं हनियावै तिनि जो तनर फेमानि नरनबा बेलाय पाइफले हामै मारो हायसे जों नुखातैनि YTF PWF की प्रमाथा बारे करे तो भवा कुनो दोफानि कक साइते कुनो अन्य पॉलिटिकल पार्टी करे तिनी दौरा CPIM गवर्नमेंट तिनी और सिनी BJP गवर्नमेंट जों तिनी बर थाइसे कक साया हायसे 19 May 2025 निसिमी गवर्नमेंट ऑफ इंडिया बाय कासे इंस्ट्रक्शन दजाका तिनी दिननि बिसिङा जता बांलादेश न रेखाय न दिनै याबा सुनुखा तिनी सिनी वा आमचाय सिनी दोफाव illegal immigration declare करे जों निजरा वालायले मन लुक लायक आइसि अम तिनि तामनि बाय हायना ना साबनि चुकलि दं साबनि पिछाय दं आम हाय बरनबो जों मारु तुंगाय हाय सिन दफाव तमनो सिनि दफाव जों कुकुबिनो illegal immigration रुतुनानि नांगखाय illegal immigration रुतुनाय सब अ जागानि डिपोर्ट थायनाय सब बो बायसे सिगां कक सा नांनाय जोंनो खातिनि थांनाय कयदि 2-3 दिन जे लिडार बाक्सा तिनि बाजार हजाराव थाङो इफ्रा मथानि MLA MDC कुंलाय तंलाय रंनो मियाके तुंखे कायसा चीफ मिनिस्टर मीटिंग खामा जाकाय चीफ मिनिस्टर तो उन्नयन करतासे चीफ मिनिस्टर तो आमार रामचंद्र गडे बाला करतासे कायसा आमाय का गुड एलिगेशन दैतो चीफ मिनिस्टर ने बुसकांके कायसा कक सावगी आयसी इनि जे चीफ मिनिस्टर मानिक शाहानि थानि जों तिनि तिफ्रा मथा YTF डाइरेक्टली साव डिटेक्ट डिपोर्ट खाया हांके इ प्रासानि चोबा बिसाङाव सिबितावला सारा तिरफ्राव चोबा कतर ताइ बुंनाय थै नांका थैनानि तिफ्रासार रेडी दङ हायसे बेबा सिलताबु जतेस्थ सिबो खना नरक जतन नुंनै रामचंद्र घाट बाइजल बारियाव बाहायनो आ जागा सिनि सेंट्रल गेटनिंगै आरब जों कायसा संकरा चोबा कतर के इलीगल इमिग्रेशन सि खना जों पान्दा संसाय दङ हायसे बेबा जों तिनि नुगलायो सिनि दफावा गोबां बा बुनि चुकलिबाय गुबिकक सानानि थाङा हांकाय DUJ सबायथनिवा NSPD खालायो ADC सरकार सबाय लायबानि कक CPM नि चुकलि बाय सबाय जामानि कक इनि बाहायनो सिरिया खरस लिडार कायसा अनकताल पार्टी संगठननि बागै बंनि आह्वान सुमुं तगैफान मानो हायसि आजे ताखुकताय बुकुकसं लंनां सानान नायो सिनि वाय नले सिनि खरसर लिडार आबं का सिनि बुबाग्रानि बारे जों ताइकेबो लिडार सिनि हायसि बुबाग्रा जे डाइरेक्शन दो आमबाय सोंसलि नाय हायसि सासुं व्यक्तिगत सामाबाय आबो लुकुर गसि नाय मानिया बिकज गणतन्त्र राज्य दङ for the people of the people by the people हायसि बररं दवान सुनाय दमुं नाम हायके सुनो बिसिगो केलेंकारि सामै तहांगाय आबो लुकुर जतेस्थ सिवा हायसि तिनि तिप्रा मथानि MLA र जतेस्थ तिनि MLA MDC EMS इप्रासा हामग्रेनि बागै जागा थाङि सामं खाय दङ बियाबा तिनि सिनि बिसिङनो कायसा साबनि उटकुलि चुकलि मारे तिनि अ पार्टी ओ देरनाय दं आबो जों जतेस्थ सायमा नांनाय जेसेबानो चिनि खके तो फानो हामजानो रोना नांनाय जों नुगै फायो हायसे आं से सिगां अ इलीगल इमिग्रेशन रिफेर नायनाय जों नुगै फायो जों बो जतेस्थ सिबो 1967-68 DUJS DSM नि चोबा बनि कायसानि खरां illegal immigrants go back Bangladesh बितरन सत्य होबे हेना चोबासो 1967-68 गोबां मासिनि तामनि सिगां आसा गयसि आज और सिमिसन खनाय फायो याबा तिनिका बाक्सा सेल्फ सफिशिएंट लीडर नाम चोबाय आं हनै गसि दङ आमचायो सिनो त्रिपुरा हास्ते वासि ओइनो त्रिपुरा हास्ते कारे ओइनो नोटिस नि लीडर नाहायदि ओइनि लीडर सिपनो सुनु कासिरि आमचायो सिनि दफाव त्रिपुरा हास्तेवा 2 मासनि नेतारंबो सुनुखा 2 मासनि जारा नों सुनुखा गोबां डॉक्टर फायै फ्री अतो बांलाय मारो खायसि आम हाय लीडर बिसि दिन्थि किया काजे नों तिनि दफानि बागै सामं प्रतिनिधि चंजाखांखाय दल बाय जतन मिलिबै तिनि आरो फायदि हायसि इनि साइसन साक व्यक्तिगत खायै कायसे अर्गानाइजेशन बुमुं रबै
Pramotane MLA MDC kunani hangkai abo hangkai Prasane bisingo the confused Prasa plus virus ngi to haisi a virus hamana public no bustunai abo nono sansan angla sengbo jotiswa sibo masing basano phayo kolomani bo basano phay bosoro a masing kolomani abo sunga sabai example rubai Prasana thokaina ni bagai yasapan hundi abo ngi haisi abo ni bagai bo bagai ni kasan naharmo Prasa thansa tomani bisingtai all illegal immigrants government of